लोगोफोर वेलकाम बैक टू माय ब्लग चैनल माय ब्लग चैनल बराय जाबाय आसा खालामो नोंसोर बयबो मोजाङै दङ ओमफ्राय गुड मर्निं बयखौबो आं दा फुंनि होनजायो फुंनि दुइटायाव आं दा भिडिअ खालामगासिनो दङ दैजिंनि मोनानि भिउआ माबायदि नुयो बेखौ देखायनो थाखायनो आं नोंसोरनो नाजादों गगा मोनदों बेयाव दैजिंआव फैनानै एसे गुसुथार जायगाया ओमफ्राय गगा मोनदोंथ' थेवब्लाबो भिडिअ आं मोनसे खालामगासिनो दङ नाइट भिउ नाइटआव माबायदि नुयो दैजिंखौ थ' बेनि थाखाय आं भिडिअ खालामगासिनो दं लोगोफोर थ' भिडिअखौ नायलांजोबलासिम बहुद खस्थ' खालामगासिनो दङ भिडिअखौ खालामनो थाखाय दा बर्थमान गोजांगासिनो दं बहुद गोजांबाय आखायाबो सुहाबजोब्बाय थ' थेवबाबो आं बे भिडिअखौ खालामगासिनो दं लोगोफोर नोंसिनि थाखायनो थ' लोगोफोर प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियावनो बेल आइकनखौ थुनानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गगा मोननानै दं लोगोफोर थ' नायलांबाय था नोंसोर लोगोफोर भिडिअखौ सापर्ट खालाम लोगोफोर नायलांबाय था बहुत इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ बहुत मोजां नुयो भिउआ थ' नायलांदो भिडिअखौ You know I'm wasted thinking
Zaruku dah sudah saya phone gende, bela phone gende dah sudah saya phone gende. Ada dulu yang phone nak jaga, jaga ya. Thank you. Mudah tak lain dah. Bini besan apa lah tu? Matro sesuatu nezirang lo. What do you think? Itu bermula macam apa? Macam apa? Kami bekal apa baik? Lower band from Udalguri. Lower melody band from Udalguri. और हम जितने भी Thank you video ko nanti nak logofor channel ko subscribe kalau mau please nanti channel ko subscribe kalau mau kat bell icon button nanti to video ko on Facebook logofor share kalau logofor to bye bye next video logo mencingan